थारमाने बिसोरो जोंखौ सावरायनायनि नामाव सावरायबाय थाफ्लानानै जोंनि BPF हान्जानि मानसिफोरखौ बोलांनाय। दंफां दानग्रा जायफोर फंबाय बिनानाव गोरिब गुन्द्रा हावरिया खावरिया मावरिया नोंथांमोना बे साननैसोआव गोबां खोनाबाय थाखादों UPPL आरो BPF ज' जासिगोन होननाय। दा बे UPPL आरो BPF ज' जानायनि बाथ्राखौ दिनैसिमबो सोरबा प्रमद बर' बा सोरबा हाग्रामाया बुंनाय बाथ्राखौ खोनानो मोनाखैमोन। जानांगौ नोंथांमोना निस्सय सोरबा बायदिया मिथिना मोनाखै बा बुजि मोनाखै। दिनै फैनानै हाग्रामा महिलारिया अर्थात BTCनि बारग' शिबा UPPL आरो BPF गोरोबलायनायनि सायाव मा बाथ्रा बुंखो नोंथांमोना दिनैनि भिडिअखौ जाहाथे जोबजासिम नायब्ला निस्सय बुजि मोनगोन। आरो बेजों लोगोसे जोंहा नोंथांमोना गोसोआव दंना गैया मोनसे समाव प्रमद बर' सारा बुंदोंमोन जे हिरा सरनिया जेब्लासिम थागोन अब्लासिम माने बर'फ्रा रायजो मोना आरो लोगोसे हाग्रामा महिलारिखौबो बुंदोंमोन जे हाग्रामा महिलारिया जेब्लासिम थागोन अब्लासिम बर'फ्रा माने बड'लेण्ड मोना बा रायजो मोना होननानै बुंनायनि बाथ्रा। दिनै फैनानै प्रमद बर' सारा बे बिथिंनि गेजेराव बेखौनो बुंदों जे जेन'बा हिरा सरनिया आरो प्रमद दा बुंनाय मथे हिरा सरनिया आरो हाग्रामा महिलारि मोनसे फैसानिनो बिखुं फारनै बिखुं। दिनैनि दिनाव फैनानै जोङो एकर्डनिफ्राय नायोब्ला दिनैसिमाव 2024 मायथाइ 2025 हाबनोसै नङा होमबा नैबिसिमाव नायोब्ला दिनैनि दिनाव मोनसे फैसानिनो मोनथाम बिखुं जाना दं। माब्रैहाय होनना बुङोब्ला ना बले BTR एकर्डखौ खालामनानै फैखांनायनि उनाव UPPL सरकारानो नों आं रायजो राजानि थाखाय माबाफोर मोजां खामानि मावनानै होखो ना माखो। दिनै गोबां बाथ्रा दङ बुंनो थाङोब्ला नाथाय आं गासिबो बाथ्राखौ माने फोलावनानै बुंनो साना। नोंथांमोना जानांगौ माने नैबे भिडिअखौ नुवाखै नोंथांमोना नायनानै ला आरो लोगोसे जिखुनु प्रमद बर' सारा मा बाथ्रा बुंबामोन बै समाव नोंथांमोना बेखौबो होफिनगासिनो दङ। आरो लोगोसे हाग्रामा महिलारि बा प्रमद बर' सारा बुंनायनि सिगां आं नोंथांमोननो राजु नार्जारि बिथाङा बेबो गोबाङैनो BPF हान्जानि हाग्रामा महिलारिखौ गोबां सोंखारिबोबाय मोजां गाज्रि नङा होमबा मालाबा रेशन कार्ड होनाय होयै मालाबा आधार कार्ड होनाय होयै मालाबा बिदिनो नानांथा बायदिसिना आसनि होनाय होयैनि सायाव। दा नोंथांमोना नैबे गोजोन गोरोबथानि सायाव राजु नार्जारिया मा बाथ्रा बुंदों नोंथांमोना बेखौबो गुवारै खोनासंनानै लादो आरोखि। बे मोनथाम हान्जाजों ज' जानानै गेलेगोन बिनिनो जोंनि बे मावथिफोरजोंहाय लोगो हमलायनाय दङ दिनैहाय बिथाङा माखासे बिथोन गासिबो हान्जानि मावथिफोरनो होलांगोन बेयाव माखासे सुबुरुन बिथाङा होलांगोन बेनि थाखायनो बिथाङा फैगासिनो दङ। बेखायनो जों बेयाव दिनैहाय बङाइगावनि बे BGRनि नैबे RCC हलावहाय जोङो ज' जादों। सार बिजाथिखौ माब्ला फोसावगोन? जोंना बिसायख'थि फोसावनाय लोगो लोगोनो जोंनि बिजाथिखौ फोसावगोन आरो जिहेतु बियो बाइ इलेक्सनसो बियो जेनेरेल इलेक्सन नङा गतिके बेवहाय बिजाथिखौ लानानै इसेबां जोंनि गेजेराव बेबायदि दावराव दावसि गैया बेबायदि बादायलायनाय जेबो गैया। गतिके जोङो सावरायलायनानै खनसे जिरायनायनि गेजेरजोंनो सासे बिजाथिखौ फोसावनानै जोङो सिडली समस्तिखौ गेलेगोन। गुबुन फारसेथिं जों बङाइगावआवहाय AGP हान्जाखौ जों हेफाजाब होगोन। BPF आरो UPPL जों नोंथांमोना दिनै सावरायबाय थादों होननायखौ जों खोनादों। BPF आरो UPPL हान्जानि सावरायनाया सोलिबाय थादों। गासै मोनथामसो राउन्ड सावरायखांनाय जाबाय। बेयो जोबोद मोनसे पजिटिभ लामायाव दावखोबाय थादों आरो थाबैनो बेनि मोजां मोनसे फिथाइ थायगोन होननानै जों सानदों। जोङो खौरां बिजोङाव दा नोंथांमोना नुबाय थादों जे सावरायनाया जे दावखोगासिनो दङ। मोननैबो हान्जानि दैदेनगिरिफ्रा बुहुत कनस्ट्राक्टिभलि बुहुत मिनिंफुलि सावरायगासिनो दङ। जोङो मिजिंथिदों जोंनि BTR ओनसोलनि मोननै जे रिजनेल पार्टि दङ BPF आरो UPPL बे मोननै हान्जाया ज' जानानै बिसायख'थि गेलेगोन फैगोन समफ्राव। आरो आं दाखालिबो नोंथांमोना हयथ' मिडियायाव नुदों खौरां बिजोङाव जों लुबैदों जे दाबो सम दङ जोंनि सिडली समस्तिनि जे सिडलीया जिहेतु जोंनि BTR आव गोग्लैयो गतिके सिडली समस्तिनि बिसायख'थिखौ जोङो जयैनो सासेल' केन्डिडेट होनानै बाव गेलेनो हायो नामा। आरो हमना लादो जों जुदि मोननै हान्जाजों ज' जायोबा बेयावथ' बिसायख'थि जानायनि बाथ्रा गैया गुबुन हान्जाफ्राथ' बेयाव बांद्राय फेक्टर नङा। गतिके BPF आरो UPPL मोननैबो हान्जाया ज' नांनानै जुदि फैगोन बिसायख'थिखौ गेलेयोबा रायजो राजानि गेजेराव मोनसे मोजां मेसेज थांगोन आरो रायजो राजाफोरनि गेजेराव मोनसे फोथायनाय फैगोन कनफिडेन्सआ बिल्डआप जागोन आरो इयुनाव मोननैबो हान्जाया जे गोसो गोरोबलायनानै बिसायख'थि गेलेनाय बिनि लामाया माने गेवगोन। हरसिया मैसो गारि नारनानै थेला नारनानै दंफां दाननो थाङो हाग्रायाव आरो जि एसे फैसा मोनबोयो बेजों न'खर सालायो। जों बुंबाय दंफां दाननो नाङा होननानै बुंबाय जौ फाननाङा होननानै बुंबाय। मानो जौ फाननाङा जोंनि आइजोफ्रा मानो दंफां दाननो थांनाङा गुबुन खामानि माव। नाथाय खामानिनि राहा लामाखौथ' सोरबा बानायना होनांगोन ना रायजोफोर। दंफां दाननायखौ दिनै रायदों
दाय होदों एबसुखौ एनडिपिखौ दाय होदों नाथाय बिथाङा सासे सिट जानानै बै दंफां दानग्रा जायफोर फंबाय बिनानाव गोरिब गुन्द्रा हावरिया खावरिया मावरिया बिसोरनो मानो माबा मोनसे लामा होआखै साख्रि हो बेफार फालांगि खालामना जानो फैसा हो गावहा न' बाङा लुना लानो हानायखाय कौटि कौटि थाखा खामायनायखाय बयहाबो उदैया बुंबाय होननानै सानबाय बियो बै कृष्ण दामोदर बिप्रनि सल' बायदि जानानै दोनखावना होनाय लोगो लोगो बयहाबो उदै बुंहैनाय बायदि बेथ' नङाना रायजोफोर दा दिनै बिथाङा आंखौ रायनो हानाय आंहा सिखाव बेबायदि सिखाव दाखाय दालालि खालामनायनि खुनु गोनांथि गैया रायजोफोर खुनु गोनांथि गैया आंहा बेनि बायदि माहाजोन जानायनिबो खुनु सिमां गैया एमएलए एमपि जानायनिबो सिमां गैया रायजो राजानि खामानि मावनो खाबु मोनदों आरो बेखौनो आं लादों रायजो बिनानै रोजा रोजा सुबुङा थैबाय उन्दै समनिफ्रायनो नुबोदों आरो बिथाङाबो जाय आफादखौ दैदेनदों बिएलटि मोनसे समाव बे बिएलटिआबो आलादा रायजोखौनो बिदोंमोन अब्ला बै समाव बिफ्लादोंसोमोन नामा दिनै जोंखौ बुंदों बिथाङा जोंलायनो बिफ्लादोंसो नाटक खालामदोंसो बियाखैनो नोंथाङा मा खालामदों गाव बिनानै मालायखौ बुंनाया जुदा गावाथ' बिगुबै बियाखै आरो 110 खोन्दो रायजो जाया होनग्रायाथ' गावनो गुबुन हारिया बुङाखै दिनै नायदो रायजोफोर हिरा सरनियाया जाय एमपि बर'नि बिथाङा बुंदों आं थाजासे बड'लेण्ड जाया आरो हाग्रामायाबो बुंदों आं थाजासे बड'लेण्ड जाया एखे मोनसे फैसानिनो मोननै बिखुं दा नंखायनो हिरा सरनिया बर'बा हाग्रामाया बर'यैनो बर' जाफैबाय बियो दिनै बर'यैनो बर' बेखौ खिन्थु सिनायनांगोन रायजोफोर दा नंखायनो रायजोफोर जोंनि सोमावसारनाया सोलिबाय थादों आरो सोलिबाय थागोन सरकारजों सावरायनाया सोलिबाय थादों आरो सोलिबाय थागोन दाखालि बावबाय हरखाबनो नखर मन्थ्रिया लिंहरनानै रायलायबाय बेखौ नुनानै बिथांमोना गोजांदों राजखान्थिया बिसोरजोंसो माबा जाबाय नामा सिङाव बिजेपिया लायनानै रायजोफोर जोंहा सिंसा बेबायदि जेबो गैया जाय बर'नि जेंना जोंनि जेंनाखौ सुस्रांनानै होगोन जों बिसोरजोंनो थागोन जाय जोंनि जेंनाखौ सुस्राङा जोङो बिसोरखौनो सुथुर लागोन बे बर'आनो जाथों हारसायानो जाथों जोंहा जेंनाया सुस्रांजानांगोन दा नंखायनो रायजोफोर दिनै बेसेबांबा खस्थ' मोननांबाय पुलिस मिलिटारिजों बुख्रेब जाबाय सोरनिबा न'आव दाबो बेंगुरा जानानै दङ बावनो मोना रायजोफोर खामानिया जोबजासे मावनांगोन दिनै जोंनिनो सासे जोहोलावा सासेल' नङा सा 9 थैजासे जेल जासिगोन सोरनि थाखाय जोंनि थाखाय जोंहा बिसोरखौ बासायनांगोन दिनै गोबां सेंग्राफ्रा जेलाव दङ गोबां सेंग्राफ्रा हाग्रायाव दङ सावरायनाया जेरैबायदि दावखोनांगौ दावखोआखै जों नाजाबाय थादों राजा लामायाव सोमावसारदों ओरै गामियाव नायदो गोरिब गुन्द्रा न' बां मोजां गैया बर'फ्रा अबस्थाया गाज्रि बे हानि फिसा जुगे जुगे रायजो जाबाय लिडारफ्रा मालाय नङा एमएलए जोंनि एमपिया जोंनि मन्त्रिया जोंनि इएमआ जोंनि एमसिएलए जोंनि गासैबो जोंनि बिनि उनाव मानो बर' फिसाफ्रा दिनै एसेबां गाज्रि अबस्थायाव थानांगोन बिनि दायनिगिरिया सोर आइजोफ्रा साबधान खिन्थु बिमाफ्रा साबधान जोंहा बिब'फ्रा बड'लेण्ड आन्दलनाव हौवाफ्रा माबा मावदोंबा खिन्थु बिनिख्रुइ समान समान मावफाग्राया आइजोफोर आरो आइजोफ्रा खिन्थु बेखौ मिथिनानै लाखा सावरायनाया बिपिएफ आरो इउपिपिएल सावरायनाया जागासिनो दं खेबनै खेबथाम जाबाय सावरायनाया मोजाङानो जानांगौ जायोबा मोजां आंबो दिनै ज' जानायखौ लुबैदों खिन्थु बे सावरायफुबाय थानाय समावनो बे इउपिपिएलनि माखासे नेता कर्मिफ्रा ओरैबायदि ब्लेकमेल खालामगासिनो दं थारमाने बे माने जोंनि दलखौ सेस खालामनो नाजादों नस्थ' खालामनो नाजादों बिसोर बुंदों जे इउपिपिएल आरो बिपिएफ मिलायखासिगोन आरो हाग्रामाया दिसपुराव थांनानै मन्थ्रि जाहैसिगोन आरो प्रमद बर'आ बिटिसिनि चिफ जाफिनसिगोन होननानै माने बांसावगासिनो दं बिसोरो खिन्थु बे खोथाया नङा थारमाने बिसोरो जोंखौ सावरायनायनि नामाव सावरायबाय थाफ्लानानै जोंनि बिपिएफ हान्जानि मानसिफोरखौ बोलांनाय प्रमदानो बिटिसिनि चिफ जाखासिगोन होननानै इउपिपिएलनि मानसिफ्रा माने जोंनि बिपिएफ हान्जानि मानसिफोरखौ फैसा होयै लांबाय थादों होननाय खोनादों बे एकदम मिसा खोथा आङो बिटिसियावनो थागोन बिटिसियावनो जोङो खामानि मावनांगौ दङ दिसपुराव जों जेबो खामानि गैया खौसे जायोब्ला सिट शेयारिंनि बाथ्रा फैगोन
बोरै खौसे जायो जाया सिटिआर बोरै खालामो खालामा बे सावरायबाय थादों दा जेबो बुंनो हाया। आदसा नोंथांनि समस्थियावनो बिपिएफनि माखासे मावखुलियाव इउपिपिएल जोंना खोथाया मा दा बिपिएफ हान्जाया सरकार दानो 100%। जोंनिफ्राय आरोबाव सोरबा थांनो लुबैदोंब्ला जों हगारगोन। थांनाया मोजां, मानसिया एसे गेसें जानांगौ होनबा मोजां खामानि मावनो। बांद्राय होंगो दोंगोबा माबा जाया। थांनायफोरखौ मोजांसो मोनदों आं, जायफोर थांदों बिसोर थांथोंसै आरो सोरबा थांबावनांगौ दंबा थांथों। खिन्थु जोङो बिपिएफआ 2025आव 100% सरकार दागोन बास। जोङो थांनोसो होगासिनो दं सोरबा एसे उल्था फाल्था सानग्रा मानसिफोरखौ। बिराद मोजां दे।